बे समाव BTR खौरां मोनसे बिग ब्रेकिं निउज होनो आखायाव लादों। मैयानि गुवाहाटी नुनमाटियाव जानाय जाथाय आसामाव मोनसे सुबुंनि सोदोमस्रि गैयै आखुखौ बेरखांहोदो। नंखाय फिसा खोथायावनो ऋतुपुर्ण मुंनि 26 बोसोरनि सासे फार्निचार गलादारखौ साबा सुबुङा लोगो नांना बुथारदों। आखायाव बायदि आइजें लाना। बिसोर बुथारग्रा सुबुंफोरा जादों हासेन आली, दुलाल आली, इब्राहिम आली, मनवारा खातुन आरो आरमान आली। ऋतुपुर्णनि सायाव इनाय खामानि मावग्राफोरखौ CCTVनि गेजेरजों मोजाङै नुसारनाय जादों आरो पुलिसआ बिसोरखौ एरेस्ट खालामनो हाबाय। ऋतुपुर्णआ सासे हिनजाव आरो 7 दाननि सासे गथ' दंमोन। दिनै मिसिं हारिनि गुबुन गुबुन आफादफ्रा बुथारगिरिफोरखौ साजा होनांगौनि थाखाय राजा लामायाव लोब लोब ओंखारबोना सोरखारनिसिम दाबि दैखांदों। बेजों लोगोसे आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला दिनै बे जाथायनि सायाव CIDफोरखौ नायबिजिरसंनो बिथोन होदों। पाकिस्ताननि क्रिकेट केप्टेन शाहिद आफ्रिदिनि देहायाव कर'ना भाइरास पजिटिभ मोनदों होनना खौरांनि गेजेरजों मिथिना मोनदों। दिनै 13 जुन 2020 मायथाइ दुलाराय बर' फरायसा आफादा 2020 मायथाइनि बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव टप 10 मासि आवग्रिनो हानाय थामहिनबा 15थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोनगिरि फरायसाफोरखौ दिनै बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि कलेजाव बरायदों। 15थि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्था मोनगिरि महरै सेथि मासिखौ आवग्रिनो हादों बाथौ आश्रम गोजौ फरायसालि बरमानिफ्राय बिदिसा खाख्लारि। नैथि मासिखौ आवग्रिनो हादों बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेघदाटनिफ्राय राजेश बसुमतारी। थामथि मासिखौ आवग्रिनो हादों UN एकाडेमि डिमाकुसिनिफ्राय इसा बसुमतारी। ब्रैथि मासिखौ आवग्रिनो हादों बाथौ आश्रम गोजौ फरायसालि दमदमानिफ्राय नेप्सुन बर'। बाथि मासिखौ आवग्रिनो हादों बाथौ आश्रम गोजौ फरायसालिनि बरमानिफ्राय ननिता बसुमतारी। दथि मासिखौ आवग्रिनो हादों UN एकाडेमि भगतपारानिफ्राय नितुराज बर'। स्निथि मासिखौ आवग्रिनो हादों UN एकाडेमि तामुलपुरनिफ्राय रबिना मुसाहारि। दाइनथि मासिखौ आवग्रिनो हादों बाथौ आश्रम गोजौ फरायसालि मेघदाटनिफ्राय अमित रामसियारि आरो 8थि मासिखौ आवग्रिनो हाबावदों बाथौ आश्रम गोजौ फरायसालि बरमानिफ्राय नबनिता बसुमतारी। 9थि मासिखौ आवग्रिनो हादों UN एकाडेमि क'क्राझारनिफ्राय तुलिका बसुमतारी आरो जोबनायाव 10थि मासिखौ आवग्रिनो हादों उमानन्द ब्रह्म गोजौ फरायसालि पाटगावनिफ्राय सोमखोर दैमारि। दिनै क'क्राझाराव आसामनि BJPनि आफादगिरि रन्जित दासआ मोनसे खौरां मेल खुंदों। आसामाव दिनै सानसेयाव 221 सुबुंनि देहायाव गोदानै COVID-19 पजिटिभ मोनबावदों। दासिम आसामाव गासै टटेल कनफार्म केसआ 3708 जाबाय। बेनि मादाव 1902 सुबुङा एक्टिभ केस, 1805 सुबुङा हामबाय, 7 थैबाय आरो 3 माइग्रेटेड जाबाय एबा बिसोरखौ गुबुनाव दैथायहरनाय जाबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै।